लाहार फाटिबिदि थिका एबा बोदे बोथार जागा खरकनि सिख्ला ताबुक जुदा जुदा कका सहिदका थांनाय हर दामसि तामुइ सदि थामसि तामा जरा बिलुनिया थानाबै खबजाक गेरेसिला आमसेयो खरकनि सिख्लानो थैलाला लिंखे क्लाइजाक मानखा खरकनि सिख्लानि मुं अभिजित देदे आशिस मजुमदार ब्रकनि नक मनुर मज आमसेयो खरकनि सिख्ला हासिं बानियाबाय गोरोंजाखिनि ब कक्तमर सामानका बाइक लाहार फाटिबै थिगाहिनि वानसुक जाखनो फियाबा बोथार जागाहिनि ब कक कासावै तमा नगजाका अभिजित आशिष्ट उक्ल कासारिवै बनकरनि नक बखाक थाङै तमनि फियाबा नग सगलिया बखरकदै बुहुग दुखुमानमानि मारिब मानका कक्तमा मानकिनो दफ्रा कापरा थाङै सहिका पातिमुं थायो बिलुनियानि हरबथने तांबेदनि बिलुनियाराव यागल खरकनि सिख्लानो थैलार लिंखे खसालायै बिलुनिया साखामनग लांफानक गाहाम सागनायनि बागै बारजाव दंनाय सागनायनिराव जिबि साखामनग रिबिरहरका फियाबा जिबि तुमनि जरब लामा दफंनि लांमा जय थांगा यां बखाक नायमथरक पातिमुंतै मामला यागो आस्तके रुतुमक चेंगिरिखा বাইকটা কি এদিকে ভরে না শুনলে এদিকে अच्छा আর কথা বলেন দর্জি বান্ধি জানে বলে